जोंनि हारिनि सिख्लाफोरा एमएसडब्लिउ फरायनो थाङो, हटेल मेनेजमेन्ट खालामनो थाङो, गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ गोसोथोनो थाखाय आरो हाबा लानो थाखाय। गोदान मोनसे आपडेटआव नोंथांमोन गासिबो बरायनाय थालायबाय। दासान्दिथ' नोंथांमोना निउस मिडियानि ससियेल मिडियायाव नोंथांमोना नुगासिनो जे गुवाहाटियाव बर' सुबुं एबा बर' हिन्जाव, बर' सिख्ला थैनाय नोंथांमोना नुगासिनो। से माने गुबुन हारिनि सेंग्रा एबा गुबुन हारिनि हौवाखौ मोजां मोननानै जुलि जानानै बुथार जानाय बेफोरबायदि जाथाय माने गोबांथार जागासिनो थायो। जास्ट माने नैबे गुवाहाटियाव जानायखायसो माने बेयो गोसारदों आरोना ससियेल मिडियायाव। नङाबाथ' बेफोरबायदि माने जागासिनो थायो जे गुबुन हारिनि सेंग्राखौ मोजां मोननानै लाना खारनानै बुथारनाय, उमुक खालामनाय बेफोरबायदि गोबांथार जागासिनो थायो। स' माने बियो माने दिनैल' जानाय, माने दा एबारसो जानाय बेफोरबायदि नङा, गोबांथार जागासिनो थायो बेफोरबायदि। स' आं मोनसे फिसा मोनसे आर.एस. नार्जारि इउटुब चेनेलनि आरा बिथाङा मा फोरमायखो स' नायना ला। आरो नोंथांमोना मा कमेन्ट हरनो गोसो दं नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय, मा मोन्दांथि मोनदो स' नायलांदो बिदिब्ला जाय बर' हारि। जोंनि हारिनि सिख्लाफोरा एमएसडब्लिउ फरायनो थाङो, हटेल मेनेजमेन्ट खालामनो थाङो, गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ गोसोथोनो थाखाय आरो हाबा लानो थाखाय। दायो केस होगोन, आल-बाल खालामगोन, न्याय मोनगोन सानदों। लाख लाख केस पेन्डिं जाना दङ इन्डियायाव। रेप केस, मार्डार केस। जोंनि हारिनि सिख्लाफोरा डक्टर फरायनो थाङो, गुबुन हारिनि सेंग्रा हाबा खालामनो थाखाय। जानला मेनला गिख' बिख्लोगोबा सिख्लाफोरा गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ गोसोथोनो हाया। गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ गोसोथोनो थाखाय दम नांगौ जायो। थैबा थैथों, थांबा थांथों, अब्लाबो आङो गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ गोसोथोगोन होननानै दम नांगौ जायो। थैबा थैथों, माथो दावराव खालामनानै लाब गैया। थैलायबाय थाथों। सेथि बारथ' नङाना बियो, फार्स्ट टाइमथ' नङाना बियो। सोर दुखु जानोलै बेफोरबायदि गुबुन हारिनि सेंग्रा गोसोथोनानै बुथार जानायखौ? दुखु जादोंना नोङो? बिमा बिफायाल'सो दुखु जादों, बिसोर सानै बेक्तियाल'सो दुखु जादों दायो। घन्टा गामिनियाबो दुखु जायाखै, गुबुनाबो रावबो दुखु जायाखै। मानो? कारनालाय माथो? नुबोबाय थाखादों गुबुन हारिनि सेंग्रा गोसोथोनानै बुथार जाबोनाय। गावहासो जामब्रहैयाखै होमबा? नुबाय थाखानानैबो गोसोना लानानै बुथार जाबाय दा। बेफोरबायदिखौ मिनिगोन ना गाबगोन देलाय? 99% मिनिगोन। बेनिखायनो आं बुंदों, सानै बेक्तियाल' दुखु जागोन जाबोला, बिमा आरो बिफा। जोंनि हारिनि सिख्लाफोरा डक्टर फरायनो थाङो, गुबुन हारिनि सेंग्रा हाबा खालामनो थाखाय। इन्जिनियारिं फरायनो थाङो, गुबुन हारिनि सेंग्रा हाबा खालामनो थाखाय। लाजिनाङा, सिदा खौरां। न'खराव धोनिल' जानांगौ बिमा बिफाया बा न'खरा। बिसोरनि फिसाजोफोरखौ नाय, बिसोर गुबुन हारिनि सेंग्राफोरखौसो बांसिन गोसोथोयो। जब मावनाय सिख्लाफोर, न'खराव धोनि बिसोरनि न'खरनि सिख्लाफोर, 90% बिसोरबायदि न'खरनि सिख्लाफोरा गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ मोजां मोनो, बिसोरजों हाबा जायो। नाय सोरगिदिं नोंसिनि गामियावबो दङब्ला, न'खराव माहाजोन बिसोरा, बिसोरनि फिसाजोफोरनि गोसोथोनायखौ नाय, बांसिनानो गुबुन हारिनि, गुबुन जाथिनि हौवासा गोसोथोनाय गोनजा। हाबा जानायबो दङ गोबां। जब मावनायफोर, डक्टर जा, इन्जिनियार जा, एमएसडब्लिउ जा, हटेल मेनेजमेन्ट जा, गुबुन गुबुन साकरि मावनायानो जा, सरकारि साकरि, बिसोरनि बांसिन गोसोनायफोरा आलदा गुबुन हारिनि सेंग्राफोर। माथो कारनालाय? गुबुन हारिखौ एसेबां मोजां मोनोब्ला बिसोरबायदि मानोथो जानो सोलोङा? बिसोरथ' गुबुन हारिनि सिख्लाफोरखौ हाबा खालामालै। होमबा जोंनाबो मानोथो बिसोरखौ हाबा खालामबाय थायो? जोंनाबो हाबा खालामनाङा बिदिब्ला बर' सिख्लाफोरा। बिसोर गुबुन हारिखौ एसेबां मोजां मोनोब्ला बिसोरनिफ्रायबो सोलोंना बिसोर गुबुन हारिनि सिख्लाफोरखौ हाबा खालामा, गावसोरनिखौनो खालामो होनना मोनथियोब्ला जोंनि बर' सिख्लाफोराथ' सोलोंनांगौना, जोंनि बर' सेंग्राफोरजोंनो हाबा जानांगौ जोंनाबो होननानै। बेफोरखौबा सोलोंनो रोङा। गोसोथोलायगौ, बुथारजागौ। बिमा बिफाफोरा फरायहोनानै जब मावहोबाय, डक्टर खालामबाय, इन्जिनियार खालामबाय, एमएसडब्लिउ फरायहोबाय, हटेल मेनेजमेन्ट खालामहोबाय, थाङै थाङै बुथार जाबाय। मा लाब जाखो बिमा बिफाया फेदेरनायनि? बिमा बिफानिबो दाय दङ, बेयाव भुल दङ। फिसाजोखौ खांनानै हगार सारना होब्लाबो बिदि जायो। आंनि फिसाजोआ सोरदों लाइन मारियो, सोरदों बोसोर बोसोर बे गुवाहाटियाव थागासिनो दङ, सोरदों लाइन मारिदों, एसेबो उदिस गैया, बेफोरावबो जायो। दायो गाबबाय थादो, मोनफिना। बहाथो मोनफिनबावनो थैनायखौलाय? दायो केस होगोन, आल-बाल खालामगोन, न्याय मोनगोन सानदों। लाख लाख केस पेन्डिं जाना दङ इन्डियायाव। रेप केस, मार्डार केस। 100%आव 2%, 3%ल'सो साजा मोनदों। बाखि रेपिस्टफोरा, मार्डाराफोरा बै केस गेलेनायावनो साजाखौनो मोनालाबासिनो थैगलायलांबाय। मा केस होबानो फिसाजोफोरा नोंसिना न्याय मोनगोन सानदों?
मोना